Imo hai balance time de photo baike salam nai tongli ani o video no. Poila na hambai jota khapang ta hobo sungno lamsogo ani YouTube channel o. Kai tabok je bisoi no tui chung আলোচনা খাইলাইনাই অবংখা যে কিয়াসা সাকাং ফুনুং মানি যেটা ব্যালেন্স টাইম দে নিনি আফাক রং ন নিনি ফেসবুক ও বা নিনি ইনস্টাগ্রাম ও বা নিনি টুইটার যদি ইউজ খাইতেন টুইটার নি মাধ্যমে দেখে নিনি আফাক রং ন যেটা উইস জানং নানি বাগৈ বা হামবাই জানং নানি বাগৈ অবহাই ফটো বাকি এডিট খাইনা নাংনাই গে ফাইदिसों ताबं नायलायनाय गे अबहाय फटो एडिट खाइना थांगाय पहला जों ताबो प्ले स्टोर मा थांनाय साखां प्ले स्टोर क्लिक खाइनाय प्ले स्टोर क्लिक खाइखा आं याफां जरगे फुनुगनो याफां जरगे फुनुगा जेमन जों जखन प्ले स्टोर पहला क्लिक खाइनाय माहाके खुलुक जागो बे इन जागा दियो जों बैलेंस टाइम दे फटो फार्म हि दंगो जेमन फास जे खामानि अबहायके सुयाके सार्च खाइनाय बे सार्च खाइखा नताक काबंमा एप्स ओपन अंखा के ओपन अंखा के इनो नों तला गतंग नायदि काबांमा के नों इच्छा खाइखाय चॉइस नि मते नों बकल लानाय लामानो के तबे आं ताबक जत एप्स न लाया जत एप्स काम खाया जेता 3 नंबर इनादि 1 2 3 साखान जरा लेखे खाइबे जेता 3 नंबर तंग माने हैप्पी बैलेंस टाइम दे फोटो फाफनि जे तंग माने अबनो पर क्लिक खाइखाय जेमन आनि त ओपन दङ ओपन मान अर्थारका एसे इ एप्स ना आं अलरेडी डाउनलोड खाइपेजा इ एप्स आनि मोबाइल दंगो के जदि इ एप्स ना आं डाउनलोड खाइजिया हिंके इन जागा दे ओपन जागा दे इंस्टॉल हिंकाने इंस्टॉल रखा हिंके इंस्टॉल दगो डाउनलोड कंप्लीट होगसे ओपन कागो ताने हिंके आं मनन पहलन सिम डाउनलोड खाइफुनु यानि कारण खबसे जे वीडियो बिसि कालंनाय कारण तानि के नेट स्लो औ डाउनलोड खाइए कंप्लीट होगन बा कम से कम 5 मिनिट समय लानाय के ओबन बागै काजे वीडियो बिसि कालंनाय अबनि बागै आं नंग डाउनलोड खाइफुनुलिया जस्ट डाउनलोड कंप्लीट होंगै पेसा आं वीडियो सालामो के ताव फाइदिसों नंबो जखन डाउनलोड खाइफेनाय अबहायके ओपन नि ऊपर क्लिक खाइनाय ओपन क्लिक खाइखाय एक्चुअली एप्स न डाउनलोड एडिट खाइना थाङो कुनो नेट नांया अन आं तबे नेट अफ खाइरनाय नेट अफ खाइरखा बे नेट अफ खाइरखा गाय तलगो इन काबंमा ऑप्शन दंगो विभिन्न रोखोमै एडिट खाइमानो नों जेमन मैजिक बैलेंस टाइम दे फार्म नि बेदे मैजिक इफेक्ट स्नैप इफेक्ट दंगो फोटो ब्लेंडिंग अनेक किछु खाइमानो फोटो ब्लेंडिंग खाइमानो फोटो नो एप्ले इनजाता ब्लड इफेक्ट दंगो माय वाट दंगो मूड एप्स रय आरो नं एप्स अबनि बिसिंथि आरो गथे फोटो फार्म खाइमानाय जेति माने बैलेंस टाइम दे नि फोटो साजुक जानाय जेति एप्स नों डाउनलोड खाइला मानाय के पहले जों ताबो ताखायनानै पहले बैलेंस टाइम फार्म दे रनाय अरायखे दखान के इन पोर्ट्रेट साइज दंगो लैंडस्केप दंगो प्रोफाइल फार्म दंगो माने प्रोफाइल बोलते जों जेमन फेसबुक प्रोफाइल दंगो नि फेसबुक प्रोफाइल नों जखन फोटो सेव खाइनाय बेसिक साइज नि अनुसाय अब सेव हों ठीक ओ साइज नि अनुसाय फोटो सेव होंनाय के जों ताबो प्रोफाइल फार्म दे रनाय कारण तानि के जेतो जों फेसबुक ओ शेयर खाइनाय बा इंस्टाग्राम ओ शेयर खाइनाय अन प्रोफाइल फार्म दे जों रनाय ओके क्लिक खाइखाय पे ताबो आं फोटो चॉइस खाइनाय बोलते आं डाउनलोड खाइदोंमोन दंगो जेमन रमदि आं ताबो इ फोटो ना आं ताबो और लागायनाय हिंके फोटो ना आं ऐसे के ग्रुप्स खाइलानाय ठीके ग्रुप्स खाइलागै सागागो ग्रुप खाइनाय माने साइज ठीके ग्रुप खाइखाय नाय दिन इन तलागो इन दंगो जखन क्लिक खाइखाय विभिन्न रोखोमनि स्टाइल खाइमानो इन जेमन माहाय खाइमानो इन रखाय खायंगो गयना तला दंगो इन रखाय माहाय स्टाइल दंगो विभिन्न रोखोम खाइमानाय कोथाय के माहाय के रखाय माहाय के बंगो एके रगो फोटो न एके गिरा खाइनाय एके साइज थि खाइमानो के तबे मैं तो नायथगिया के इन 2 नंबर नि इन एके बरयतो मानो के जाय हो माहायकेनो तनखां के जों ताबंनाय दि आरो स्टिकार दंगो अबनो परियो स्टिकार लामनो काबां मा स्टिकार लामनो नो अनेक किसु स्टिकार दंगो जेटा नों बकनो नायथक जाक नों अबनो थेपाय माननाय के जेमन ताबो अनेक किसु दंगो
के आं जेता बैलेंस टाइम डे नि तुय बानाय मानबा बैलेंस टाइम डे नि कैसा आंबो तंगो अबनो लानाय स्टिकार नायखे आं इना थेपानाय इनो तलाव गायखे थेपानाय तलाव गायखे थेपाका तलाव ठीक আছে तलाव गायखे थेपाका स्टिकार रखा के ताबक साका को सुइरो मनो इन साका दियो सुइनान के जों ताबो तलाव टी दंगो टी दंग माने टेक्स इनके जों ताबो कलर चॉइस खाने कलर का खरंग बायदि सुइनाय का खरंग दनाय इनके फन दनाय फन दि रखाय बारे जदि स्टाइल बाथाय बाटिं जदि अक्षर बिन खायनाय जेमन आं ता मनो दनाय अबनाय थियानाय ने चॉइस खाय जेता सुइमान इनके जेमन आं ताय नायखे रखा ताके टेक्स दनाय ताबक टेक्स रखा इनके नो राइट योर टेक्स हेयर ऑडियो एक्शन क्लिक खाय इन ता सुइनाय हैप्पी जतो बड़ अक्षर बा कैपिटल लेटर बा सुइनाय हैप्पी बी एल ई आई एन ई वैलेंटाइन डे हैप्पी वैलेंटाइन डे नि पेखाय ऑल माय रोय पेखाय तलागो हैप्पी वैलेंटाइन डे सुइ पेखाय अच्छा जाय हो आरो सुलिया बेसि आसनो सुइतन लेखा ते मनताबाव आसके गरजाखै नो सागागां थेपाय रखा रंदी इन जगह बा इनो तलागो नो रसिनै तलागो इनिसि सेपासि ओके अबन ताक सुइ पेखा स्टिकार थेबे पेखा इन जगह दिन प्रयोजन आरो स्टिकार थेपना मुसुगु आरो स्टिकार दि आखे क्लिक खाय इन विभिन्न रकमै यो खाय मानो जेमन स्टिकार न थेपा मानो जेमन इनायखे रगय इनायखे थेपा मानो गाबन बेदे बार कांगमा तंगो काजां बिसंगलिया भिडिअ कालंनाय ते आसेकेन तनखा के ताबो सेभ दे रसिनाय लास्ट तंगो कुना करे जो जेता सेभ नि सिम्बल के सेभ खाय जेने सिम्बल तंगो गरसं क्लिक खायके इमेज सेभ सक्सेसफुली डू यू वांट टू सी योर क्रिएशन ओके नो ना yes मारो नाय के yes रखंगे ऑलरेडी फोटो सेभ बंखा काजे महके वैलेंटाइन डे नि फोटो सालामो के तासारा आरो अनेक किसु एप्स दंगो अबनि माध्यम तबे नो वैलेंटाइन डे फोटो सालाय माननाय के जास्ट नंग आं फुनुका आनि मतेखे नक ताबक नंगनि चॉइस नि मतेखे नक सालामि माननो इनके आसुंनो आनि YouTube चैनल नायतंनाय जतो आनि खापांनि ताखौ बुकसुंना आरवायसा आनि खापांनि हामजांमा ताई हामबाय आफलो बा थैंक यू जतनो के आसुंनो आनि चैनल जदि साजाक तंखायबा बा आं भिडिअ सालामनानै थांगै आंबो अनेक किसु कष्ट अंगो बा अनेक किसु समयनि बेपार काजे अनेक कष्ट खायै बा अनेक समय लागै आं मा सालामनानै बा आनि भिडिअ न जदि कायसा साजागै आनि भिडिअ जदि साजाय तंखाय आनि भिडिअ जदि नंनो हेल्प खाय तंगो हनके बा निनि बागै हेल्प होङै तंगो हनके कायसा लाइक एवं कायसा सब्सक्राइब खायदिहिने आं सानाय हामबाय।